लोगोफोर Hi bestie होनहाबो हेलो फ्रेंड दायो जों ना पिकनिक जानो थांनो नागिरदों माबायाव पिकनिक जायगायाबो एखेबारे खाथि आरोना गय हानग्राफोरनोसो जोंखौ दिनै आदार जाहोगोन ओमफ्राय जोंथ' गय हाननायफोरनिसिम थांगोन दां हा जोंखौ दिनै ब्रादारा पिकनिक जानो लांनो नागिरदों आरोना बेयावनो जोङो थांनो नामायदों जोङो दायो नै ब्रादारखौ लामायाव नेगासिनो दोङो दाबो फैला जोंखौ फुंनि 8टायावनो ओंखारनो होनायमोन आरोना दायो 9:30 जालायलांबाय दाबो सफैला ओरैबायदि बाबा नेनानो बाफबजोब्बाय आयौ बाबाय बेसे गोबाव नेबावनांगोन मिथिला आरोना ओरैबायदि मेंबाय आं नेनानैनो उन्दुनो ओंखारलायलांबाय मा जाबावगोन नेपालाव थांना हायबायनो बिथाङा नायनो हागोन बै मना लानाया नेपालाव थांनायमोननो फिसाजोजों फनाव खोन्थाहरदों आरो माने जोंनिया नेपाल देश खाथि जायो नालाय इथिं ससे थांबानो मोनहैयो नेपाल देश बिराद लेटा ड्राइभारा जोंनिया नेनानो मद बाय प्लेजोबलायलायबायमोन आरोना ओमफ्राय जोङो मोनहैथारसिगोन हाजो मोनबाय हनै पाहारनि रोदाया हाग्रा गुदु हाथि हायो नै इथिं लोगोफोर इथिं जानला मोनला हाथिं हायना दे हाथि फैयो हाथि फैयो नै जंगल सब हाजो होथेबाय हाग्राया हाजोखौ गयबारि गोदो दंसै हनै गासिबो नेपालि गोजासो थाङा था सब नेपालि अन्थाइ दोनसै हनै जोंना दै हायो न दैलाङाव भुटान गोलैयो बियो हनै भुटान गोलैयो भुटान मिल गया बबेथिं थांगोन ओमफ्राय दा माहा खेंना होलायबाय भुटान इधर भुटान है होनगोन ना दे जोंनि थफ्लाया लादो हनै डिउटि खा दैया जि गोजों बोहैखादों नै ओइ जोंनि माबाखौबो हानहर माबा दोङो नारें खाजियारि गारियाव दोनोब्रा बेफोरखौबो न बेखौ लादों स्राय दै बोहैदों आयो हामा ओलोद इयो नांपे दे थिखां नेग्रा cuk rally menranya uilah hone hangrafora नै जोंखौ पिकनिक जानो बेफोरबायदि जायगायावसो लाना फैदों अन्थाइ बारियाव संबासो पिकनिक होनगौमोन दा सान्दुं गोसा साथाबो लाबोआखैनो आरो इसोरनिया साथा बिना संबाबो जागौमोन मैलासि बियावलाय मानो हाइस जादों पिकनिक जानो जायगाखौ जोङो मोनफैबाय नै बेबायदि जायगायाव सोरगिदिं हाग्रा बारि आयो बिपरित हाग्रा गुदु बे जायगानि नामा जाबायनो कालासार बिथिं नै भुटान बर्डार बाट बिराद हाग्रा भुटाना साफा खालामनानै लानो रोङाखै हनै
ओरैबायदि जंगल मा खालामना लानो रोङाखै अलसिया दुखु मोनलायलायगोनदां ना बिसोरो खोनाबा अबसे बर'नि भाषाखौ बुजिनाय नङा बिसोरो जि हाग्रा गुदु ओरैबायदि सोरगिदिं हाग्रा गुदु कालासार प्लेस रिप एन्ड पिस रेस्ट एन्ड पिस होनदों कालसारालाय मानो रिप जाखो हाग्रा गुदुनि थाखाय बिदि हाथिबो हायो जानला मोनला फैनाङा रिप लिजागोन नोंसोरो नै अदाब बनायनो नामायदो जोंनिया गय हानग्राफोरखौ नायनो गय हानग्राफोरनो खाम संथ'सो जोंखौ लाना हायदों मेन रिजोना बे आरो माथाय गय हानग्राफोरा नुला सासेबो बैयाव ओइलाय हनै बैयाव गय हानगासिनो आरोना दा जोङो खाम जाखांना भैरबकुन्दआव लिंगोन लांना नायनोसै आरोना सिरि सिरि सेक्रेट इयो खोथाया मिथिबाय लोगोफोर नै गाइस नोंथांमोनाबो सोलोंनो हागोन माहाबाफोर थाङोबा अरदाब गैथाराबा थालिर फस्लाखौ दानस' गेजेराव थुनो हागोन आरो नै बिथाङा बनायदों जोंनो अरदाब नै बेबायदि दैयो निउ मडेल अरदाब लरहाया मेरला खैथा दोङो लरहाला रोंसोयो नै मालाय फज'नायदो iyo आलु लेबदों इखौ हाख्लाबना होबावोबालाय इथिं हाद्रायबाय रे खायलें जादों हानायानो इथिं होनांगौ जाबाय दाना एबार अभी हो गया पियास हादों मा जाखो इसरालाय आं नायग्रा जानोसै भुटाननि सेंग्राफोरखौ नाहरखोमा बायसोदोंमोन रावबो नाहरा जस्राले जस्रा जाबायना नाखौ जाबायलै हा ओहो नायाखै फाननोबो थाखनांगोन हादो गारबाय आरो मानि नोंसोर दायो सामब्राम खामनायखौ नायबाय थाथ' सामब्राम खामनायखौ नायबाय थाथ' इउटुबाव बिनि उनाव जोङो बेदर होगोन लायगोनदां उदाबखौ माबा आं लरहाखौ गोलैगोन होनदों गोलैया दलद ना दलद होनायसै दा लरहाखौ रे बिनो बोखोनादों गाज्रि जाहंखादों बेदर संदों आङो गारबाल' दादों गारबाल' दादों बेलाय बोरायालाय मा खालामनाय जाखो भुटान बर्डाराव हनै ओइलाय भुटाननि माबाफोरखौ
माने इण्डियायाव जों साकरि मोनैखाय भुटानावनो हायनानै भुटाननि आर्मि माबाफोरनो माबा होयो ओंखाम संना होग्रा जाबाय ए माबानो होनाङा आरो ए बैजाना होनो हो मानो दैनांगौ जादों इथिंलाय इनलाय एगारबाय एगारफिनबाय मोखाङावहाय लेलेदो ओइथिं था ओइथिं था ओइथिं था इथिं बुलाय दे अबेथिं था इथिंबा इथिंसो आंखौ होखारसोदों दे फानलुआ दांना हरग्रो जाबाय दा नोंखौ जाबायलै बारा आलु गोसा जाया फानलु देनोबो थौसि गैया जोंहा गिख'फोरासो फानलुखौ देना जायो जों बायदिया गथा गथा जायो हरदो जिफोरा जासिगोन सामब्रामा खामजोबगोन नङाबा माइ खालामनो नोंसो होना होखागोन दे गागाव बेरसिगोन दा निउ मडेल संना जाबाय जों मा खालामना दोनलाय अमा बेदरा मेजेम जायनि बारा थावाखै जोङो वाजों ससे दानगारबाय हेल' गाइस एम सुमि दैमारिया हनै सामब्राम फानलु एवनानै जादों आखाया हांगार जाजोबबाय नोंहा वाव एवखानानै दिखानसै दां पेसखौ माने बिहा बेदर गैया नायखाय सामब्राम फानलुखौनो जासिगोन दालिसो माबानो बेदर होना होनसै आङो एवबाय थानोसै बेदरखौ ओइ दलद हो गोलैजोब्बा गोजाननिफ्राय बिदि स्टाइल होनो रे हर गारबाय डिस्टार्ब दोनबाय मानो हमथाबावगोनलाय आं दायो हा ओंखायनोथ' बिथाङा ट्राभेलाव गोलैबाय ओइलाय बिलाइ दं होनबा जानो सत बिलाइ खालि बिलाइ दे फिलाय बिलाइ दं होनबा जानो सिपुरा हालदैफोरा गारलाना हर दसे एवखौबो संख्रिखौ होग्रा संख्रिखौ गाइस आं मिथिया नै बे थालिर बिलाइ जायोना जाया ट्राइ खालामसै आयौ अरखालायसो हायसोदों औवाखौल' होनाङा ओइखौ हो औवायाबाला लाब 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 iya sih Garbaya dulu pada sih Nori Daudi hai nih Naka dadah Naka apa lagi ya Naka kau kerja Sempurna. Tiket sini tu dah. Ini dia. Hanggar senja sampai hak kayak ikut. जेबो नङालै Malah lebih dah. जाया आंहा सान्दुङाव मेगना नायनो हास्राया हा ओरैनो सानग्लासेस बियो थांलाला जिपुरा सासे दा हा इवरखो नोंलाय हाखायाखै दैबो आं होनायखायसो र' होमबालाय र' दरथाम नोंखौ जों गबाय रे हनै
ओमफ्राय आव दाउ माबा गैथ'आ दाउ सावनायनि नामा ओइ साबन लायनाया दाबो मोनथियाखै जाखाबाय दे बेबो साकरि मोनथारिखाय भुटानावनो हायस्राबाय ओंखाम संना होग्रा मैगं संग्राया आखाइ सुहैनायमोन मालायि गारबाया ओइ माबाया खुथि गोफारा बाङालि कल खालामदों नै जोंहा दाउ सावदों होन आं गिनाय मोनदों आरो अर खाथियाव दाउ सावदो आगै तिनुला जाहा हनै रुसा मा कल खालामदों मामा कल नै मोनबाय दे सनै खामलायलायनो हाबाय सोरबा संख्रि सानायदों आंखौ जाया बेदराव जेबो होआखै जेबो माने मस्ला होआखै आरो ना पियाज फानलु सामब्राम दावखि ओमफ्राय हालदि इफोरल' बेलेग बुस्थु होआखै कालार होआखै आरो तिनुला मा खालायो संख्रि सानाय होगोन ना आंखौ जाया सिपुरा सानाय हो इसोरखौनो सानायदो हे भगबान बेखौ सानाय होनसै आङो सोर सानायो नायदो बेखौ सानाय होनसै नोंहा एक्टराव फन खालामनाय खामजासिगोन इसोरो नै गावगे बस्ता बना लाबाय माहा बालदुङाव सोगोन इसोर जाखांबाला आग्लायबा बा फिस्रिलायदों मा मैगं आयु दे अरपन मा मैगं नायनो आइहा गाहेलायदों सेन्देल गोजौ गाननो हेन दे खुलि दरपान खुले बा मा दै सारस्रिलायदों जादु खालामदों ना दै सारस्रिनाय जादु नुवासिरे भिडिअ दे खामफाम दे नायना लानोसै इलाय सोरनि आरो खेवदो है जेबो गैखाया मा खेवनो न' फिस्रिग्रोनाय नेम दोङोनो खाम जानायनि सिगां एला इयाव बखादों दा इसरानिया दसथा बखादों एयारपरा लय जाबि ओइ मामा एयारपरा लय जाबि अमा बेदर फानसे नांगौनो नै खेवबाय आनोलाय मेखेला हाथिं जानो हागोन निश्चय जाब्रा लादों फालुगो पासन खामलांदो इथिं बासोनखौनो माबानांसिगोन र' आंहा जाग्राया आङो गारनानै जाखुमाबाय थादों इसोरो ओइ प्लास्टिक गोसोमाव अबेलाय माथो बथलावनो दै दोङो इयाव मनायाव आया दालिखौसो जागोन आंबो मोनजादों दालि
हालियासै दे हालियाखै जों दालियाव माहानि बोरमा नारें नेपालियाव अनेक मोनो नामा मोनाबा दालि रानग्राया नै जोंहा आलु गैला बेदराव दोंदां आलुआनो गेब्लेजोबनायसो गेब्लेजोब्बाय हायावबो दालिखौ नायनानै मानसि थैनो दालिखौ द्राय हालि गैयि हालदै होखायाखैबा गोथावसो जागोनलै होमबाबो हालदै होबा खवाद जाया हालदियालाय ओरैनो कालारनिसोबा न' नामलाय ग्रेभि लाना होलाय निखौबोहाय र' गारबायानो मोनसेल'सो खुरैयालाबो खुरैया बिदि खुरैयानो ग्रेभि र' गारबाथाय एरनांगोन ना होमबाबो गारबायाबो मोनसे मोनसेल'सो गारबाया मोनसेलै जायो गावसोरा र' मा गैया बसन गैला दालिया बेदरालाय बेदरा थिगानो जाखांना दायो आखाइ खबना होनांलाय नोंसोरो जाखांना आखाइ खबना होनांगोन होनदोंलां र' तिनुला गारबाखौ लाबोग्रोथो हर आंबो इसोरो जाखुमासो जा आंखौ गारनानै फैला दाउ बेदर मोनजादों मस्ला जाला बेखौ जाजोबदो हानाय नङा आङो गिलुं गिलुंसो जादों मानो खैसो हाथाय फैयो बे बुस्थुआ क्रान्चि मुझे नहीं खाना ज़्यादा बेदर बिदि नांगौना बुंनो लांलाय आंहा दाउ बेदर संनाया लरहायानो जस जस रासिगोन गाहायाव थांस्राबाय अदाबा खामजोब्बाय खामखौ जोङो दायो लरहायाव संना नायदों दा नायनो हागोन लरहायाव खामखौ माबायदि सङो जाखांबाय गोथाव जानाय ना जायाखै दे बुंदो बाबस्रिस्रि अहा खांनानै साला बाबस्रिस्रिनो बेनो मानसिफोरा खुख्लामलायबाय माबा खुस्लामलायना जाबाय हनै गदसे बायदि नासै खामफोरखौनो मा दालि लोंदों दालि लोंदों हनै नांबावगौ दालि नांला गया जा गोजासो फोरानबा गोथाव जागोन गया ओइफोरो जाबाय जों खाम नाय ज' स्लं स्लं खिगोन हिन्जावना जादों दालिया जायाबा लस जागोन लादु जा सेरसे खिनिखौ दांजोब्बाय दालिखौ आयु बेखौसो नामायलांबावदों ना नाफायाबो जेबो नङा खामजादों फानलु दंना गैया दोङो मानसिया नोंसोरनो दालि होगोन ना होआ आं लाबाय दालि नोंसोरनाव गालांनो हागोन ले हारसानो दालि खरथाम हागोन नोंलाय दालि सान्दुं गोसा देन्जार सान्दुं नोंखौ खिथाखैब्रा आंखौ दाउ बेदर आलु अमाबो दोङो अमाखौ लायाखै आरो आं जाग्रोनोसै हाब्रै बेफोरो गासिबो नेपाल गोजा न' गासिबो नेपाल माला गय बागानफोरा गोदो गोदो होनाय गय बारिफोरा नेपालि
मानसिफोरनि गय बारिया डेन्जार गोदोर गोदोर होनाय गय फिथाइ दोंसोयो जों न'आव थांबाय थानोसै बाय बाय मोनफैबाय गामि दायो आङो लोगोफोरखौ लामायाव नेबाय थादों आङो स्कुटिजों हान्थिबाय जोंनिखौबो कारजों फैगासिनो दङ मोनफैबाय दायो लामायाव जिरायना माने गोसोआ आङो अबस्था खाराब जाजोब्बाय बोरैबा